हेल' लोगोफोर नै जोङो रडआव थांदों आरो रडआव ओंखाम जानो लांबाय दा रडआव जों मा बायदों एरम फैबाय बासै थानोसै स्माल बासै हेल' लोगोफोर गिबियावनो आंनि बे देलासनि माइनाव इउटुब चेनेलाव बयखौबो जासिग्रोनाय थाबाय जों दा रडआव थांदों आरो रडआव दखाननि माल लायनो थांदों नोंथांमोना नायलांबाय थादो बरपेटा मोनफैबाय लोगोफोर बास स्टेन्ड मोनफैबाय ना फैसा थावाहाय थाइसे बायदो खर' साबाय गारि गाखोनानै बिदिया थावा होमबा सिब्र'खौ ला फिसाखौ बेसे होनदों ब्रैजों 30 थाखानो गोबावथार जानायसै खोमा आरो जायखिजाया गिदिर लादोहाय थाइसे आरो 20 थाखा थाइसे माल गासिबो Anaknya nak phone number apa ya? kasih deh Mau itu, mau itu tahu juga anda baca mau di sini, phone kurbi. माबा रिसिभ लाबोनाय दं Oh, ठीक है, apa deh? जों बेखिनिखौ लानोसै जोंनि लानायखौ हिसाब खालामबाय Lagi mana satu sar? Satu sar? Kali kemarin 19 piece? Tin. Sport da stone একটা Lalu Mindy, tin bakta. Oh. harus cobain gue Lalu bisa. Tin bakta. Akra lada sudah kerek. Kami lagi. Mana sih? ses sesuai जोंना Jadi mau tuh kita nggak sama saya, coba. जों दा बेलेग मायो बेलेग हलसेलाव हाबहैनोसै बारो गोजौआव गाखोलांसै बारो जिले थाखा ओमफ्राय गाखोगोन जायगायाव pakai beliau beda Kada. Seksyen apa nih yang benar? Parah lah kayak. Tahu? Menbaik. Ini. Lu mau belakang ada nggak? tiket mana tiketnya kan Nah, kagak sih kan saya lakukan sambil itu ada mungkin misalnya coba. Oi doi. Max ikut नै जोंनि लानाया ओमफ्राय मा लाखो जोङो उनाव देखायहैबाय थासिगोन लोगोफोर दा देखायजोबनो हाया लोगोफोरजों दा न'आव थांफिननोसै दावला हटेलाव ओंखाम जाबोबाय बोरमा बेदरजों Nanang dulu dah, बावदो दावलियासै
गोसोआवनो थायाहा इउटुब गोदान नालाय मा बुंनांगौ जानायखौबो गोथिनो रोंदिया हावलि मोनबायानो नामा माथो हावलि बाजारा माथो बासा नै लोगोफोर दा जोङो जोंनि दखानाव मोनफैबाय आरो ओमफ्राय जोङो मा लाबोदो नोंथांमोना नायलांबाय थादो बेखिनियानो आरो जों लाबोनाय बारा बुरजा लाबोआखै सिन्दुर लिकुइड सिन्दुर नायो खथासो सिन्दुर बिलाइ खथासो माबा सिन्दुर जाहैबाय आंहालाय माबा सावगार थानायखाय गोदान दखान नालाय बारा मिथिथ'हाय आङो ओमफ्राय बियो पन्स sedikit coba ebar beho mama dong aja irumal oमफ्राय नै बेयाव बिबार जि मोजां मोजांखा ai नै नै गबाय होमबा हरखायाखै बेफारिया klip misalnya kemarin klip jangan nas nak di klip jangan klip jangan sih ompray logo saya logo ada ompray eyeshadow ompray dia max face max ompray dia logo dia mascara ओमफ्राय बियो माबा खानायाव थुग्रा आरो बेबो लबर बेयाव गैथ'ला लांदां गोदान थानायाव जोङो लांदां जायगा सुफुंनि ना मा होनो लांदां जायगा आबुं खालामनो लाबोदों जों बेफोरखौ ओमफ्राय नै बेफोरो थाव क्रिम सेम्पु पाउडार माबा माबि लोगोफोर आङो रडनिफ्राय मा लाबोखो आं नोंथांमोननो आङो देखायसै आरो आंनि पार्सनेलि लाबोनायखौ आङो मेहेन्दि लाबोबाय सासाल ग'दो फिथाइयाबो मेहेन्दि खेबसे ओमफ्राय बिबार कार्टनसे आं लाबोबाय बडि वाश इयो ओमफ्राय बेखौ लाबोबाय फेस मास्क लबर फिसा फिसा कार्टन माने पेकेट मोनसे ओमफ्राय बियो खानायाव थुग्रा पेकेट मोनसे सपलिनसो फोनो लोगोफोर सपलिन उल्था जाबाय दं ओरैबो जायासो मोनबाय आं नाम्बारखौनो ओमफ्राय आङो दाम खमनिसो मानसि नालाय कन्डिशनार डग कन्डिशनार 16 पिस लाबोबाय आरो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो लोगोसे
साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै होदो गोदान भिडिअ फैबाथाय नायनो दाबाव लोगोफोर